खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ' आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 6 आगस्ट 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। गिबियावनो दङ मेष राशि। रांजों सोमोन्दो थानाय जायखिजाया जेंनाया दिनै सुस्रांजानो हागौ आरो नोंथाङा राङारि मुलाम्फा मोननो हागोन। जेंनानि सम खोन्दोआ जानो हागौ, नाथाय नखरनि हेफाजाबा नोंथांखौ मदद होगोन। वृषभ राशि। सिगांनि खुसि गोसोखांथिफोरा नोंथांखौ मुखुब दोनगोन। खुस्रा फानग्राफोरनि थाखाय मोजां सान। मिथुन राशि। हाबा जानाय बिसि-फिसायफोरा दिनै गावसोरनि गथ'फोरनि सोलोंथायाव गोबां रां बाहायनांनो हागौ। हारसिङै सम हगारनाया मोजां, नाथाय नोंथाङा नोंथांनि गोसोआव माबा मोनसे सोलिबाय थानायनि थाखाय जिंगासिनो हागौ। कर्क राशि। गोसोआरि बेले-बेजेआ नोंथांखौ जेंनायाव खोख्लैनो हागौ। दिनै नोंथांनि खाथिनि सुबुंफोरा खाथियाव फैनो नाजागोन, नाथाय नोंथाङा गोसोआरि गोजोन मोननो थाखाय हारसिङै सम हगारनो लुबैगोन। गोबां खरसानि थाखाय नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों नांज्लायनो हागौ। सिंह राशि। नोंथाङा गोसोआरि महरै जोबोद लोरबां जागोन, बेनिखाय बै थासारिनिफ्राय गोजानाव था जेराव नोंथाङा दुखु मोननो हागौ। फालांगियाव मुलाम्फाया दिनै गोबां फालांगियारिफोर आरो फालांगियारिफोरनि मोखांआव गोजोननाय लाबोनो हागौ। कन्या राशि। दिनै नोंथाङा गोहोजों बुंफबनाय जागोन। नोंथाङा जेखि खालामा मानो, नोंथाङा सरासनस्रायै लानाय खावसे समनि गेजेरावनो बेखौ मावनो हागोन। तुला राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय जोबोद गोहोगोनां सान नङा आरो फिसा-फिसा आयदाफोराव नोंथाङा रागा जोंगोन। वृश्चिक राशि। हाबा जानाय बिसि-फिसायफोरा दिनै गावसोरनि गथ'फोरनि सोलोंथायाव गोबां रां बाहायनांनो हागौ। रांनि बाथ्राफोरखौ लानानै नखरनि सोद्रोमाफोरनि गेजेराव नांलाय-खमलाय जानो हागौ। धनु राशि। दिनै नोंथांनाव गोबां बिबांनि रां थागोन आरो बेजों लोगोसे गोसोनि सुखु फैगोन। बे राशिनि गथ'फोरा गावसोरनि गासै सानखौ गेलेमु गेलेनायाव बारहोगोन। मकर राशि। दिनै नोंथांनि सावस्रिया मोजां जागोन होनना साननाय जादों। नोंथांनि मोजां सावस्रिनि थाखाय दिनै नोंथाङा गावनि लोगोफोरजों गेलेनो सानथांखि बानायनो हायो। फालांगियाव मुलाम्फाया दिनै गोबां फालांगियारिफोर आरो फालांगियारिफोरनि मोखांआव गोजोननाय लाबोनो हागौ। कुम्भ राशि। नोंथांनि रागा जोंनाया नोंथांनि सावस्रिखौ गाज्रि खालामनो हागौ। जुदि नोंथाङा सिगांनि जाथायफोरनि बादै सानबाय थायोब्ला जेसेबां हायो एसेबां जिरायनो नाजा। दिनै नोंथांनि लांदां समा जायखिजाया नाङै खामानिनि थाखाय ओरैनो थांगोन। मीन राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि खामानियाव दावगानायखौ नुनो हागौ। साननि जागायनाया एसे मेंनो रोङै जानो हागौ, नाथाय जेरै-जेरै साना दावगागोन नोंथाङा मोजां फिथाय मोननो हमगोन। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होदो।